आनै मोनाव आलासि जानो नागिरदों। फैबाय नै आनै मोनावहाय थांबाय। नैबे जों गोदो उन्दैयाव थाग्रामोन नैबे न'आ माने जोंनि न' फुराना आरोखि बे गोदो जों बेवहाय थानानै लेखा फरायोमोन। ओमफ्राय आनैया हनै जोंना गोदो जों थायोमोन आरो सेरफांगुरियावहाय। लामा ओमफ्राय बिराद गोबावनि उनावसो आङो फैबाय आरोखि। जा गोबाव जाबाय माने हाबा जाखांनायनि उनाव माने आङो खेबसेल' फैदों आरोखि। ओमफ्राय फैफेराखैमोन ओमफ्राय दिनैहाय फैबाय आरोखि बिनानावजों लोगोसे। ओंखाम जानो नागिरबायनो आनैया हनै ओंखामखौनो जायगा खालामगासिनो दङ। संनायथारानो गासिबो दंफांनि गोजोबो होननानै जिरायनानै लाजोबबाय। जेबो खालामा फुदुंनानै जानो गुदुंसो जासिगोन। गुदुंसो लोंखायो जोङो। गुदुंसो लोंखायो दै गुदुं लोंग्रासो गोजा नांला बे। लोंखायोखा गासिबो लोंजोबखायो आं नोंसोरखौसो गुसु लोङो सानदों। जों गुसु लोङाना। ए मोजांहाय मालाय दे फुदुंला। आनै गावदां आयौ होनलाय बिसोरखौ नुला मानोबा माबा नांगौ रायलायनायखौनो दा साबसिन नुग्रा जाबावबाय। नायबाय मबाइलाव नायबाय थाबायना आंखौ दाना मा जादोंथाय। औ आं लोगोखौनो मोनफेरा जायगायाव थाबथाबा हाया रायलायनाया नैबेहायनो थाबैखाबायना एमनिफ्राय मास्टारनाव गोरजा थाफैबायना हिनजावनि न'आ ओरैनो खाथियावनो खर' गारजालै बे माबायावनो औ आजां गाजां ना मालाय सर्ट भिडिअ'आनो खथ' गोदान सानफ्रामबो बेहा जि नायो मास मोनसे हगारखायो ना। ओंखामानो दासो खुरजेनदों नै ओंखाम जाग्राफोरखौ दानो लेंहरनो थिनबाय आमाया। ओंखाम हायग्रा लिजिथार। मालायनाव रोङा ओंखाम जानानै लामफैथा खेबसेनो सल' खबदो लाबोनानै आनैखाय आं आमाइनि दैखौ आलादा दोनदोंमोन। थांबालाय ना मानो गिबायब्रा मानो गिनो अमा मासे आयौ दा थादो बेखौ बैयाव फिथिं जायोमोन ना गाखोनाय नङाहाय। आलासि जाखांनानै फैबाय लोगोफोर।